खुलुमबाय सानसेयारि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो हागोन। जायखौ फोथायदोंमोन बेनो फोथायखेबस खालामदों। नखरनि खुरमा जानाय आरो नखराव खामानि मावग्रायानो सिरि सिरियै 30 लाख रां लुथिदों। बे फोथायखेबस जाथाया बिश्वनाथ जिल्लानि कसगावआव जादों। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला नखराव सासेल' आइजोआ नखरनि गासैबो खामानिखौ मावनो थाखाय खामानि मावग्रा महरै दिपाली ताती मुंनि आइजोखौ लाखिदोंमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 20 बोसोरनिफ्रायनो दिपाली तातीया खामानि मावग्रा महरै आइजोनि न'आव थाबोदोंमोन। नखरनि बिगोमा आइजोआ गोलाव बोसोरनिफ्रायनो गावनि बेंक एकाउन्टखौ नायाखैमोन। रांनि गोनांथि जायोबा खामानि मावग्रा दिपाली ताती आरो आलासि सोमोन्दो जानाय समीर मुंनि सुबुंनोनो बेंकनिफ्राय रां बख'नानै लाबोनायनि बिबानखौ होयोमोन, जायनि थाखाय डेबिट कार्डजों लोगोसे पिनआबो दिपाली ताती आरो समीरनि आखायावनो थायोमोन। गोलाव सम बेंक एकाउन्टखौ नायफिनैनि उनाव थांनाय बावैसो सिगांसो न' बिगोमा आइजोआ गावनि बेंक एकाउन्टखौ नायदोंमोन। बेयावसो बिथांजोआ मिथिनो मोन्दों बिथांनि एकाउन्टनिफ्राय 30 लाख राङानो गैया। जाथायनि सायाव लोगो लोगोनो पुलिसनो मिथिहोनायाव पुलिसआ बेंक एकाउन्टनि सायाव सिग्रोमनानै मोनदांनो हादों। थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो बिथांजोनि बेंक एकाउन्टनि रांखौ गोबां खेब एसे ट्रेन्सफार खालामदों। माब्लाबा गुबुन एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामदों, माब्लाबा इ-वालेट ट्रेन्सफार खालामदों आरो माब्लाबा अनलाइन शपिंनि मुङाव रां बाहायदों। बेबायदिनो गोबां गुबुन गुबुन रोखोमै रांखौ एसे ट्रेन्सफार खालामबोदोंमोन आरो बे रां ट्रेन्सफार खालामनाय खामानिखौ न'आव खामानि मावग्रा आइजो आरो आलासि सोमोन्दो जानाय समीर मुंनि सुबुङानो गोलाव समनिफ्रायनो मावखुमाबोदोंमोन। रायजोआव थाद'नाय गैयै आयेन बेरेखा ड्राग्स फालांगि जानाय बायदि थाद'नाय गैयै मोसौ फालांगियाबो रायजोआव सोलिगासिनो दं। फिन मागु मोसौखौ सिखावै लांखुमानायनि दायाव हमनो हादों 4 सुबुंफोरखौ। राजाबारि ओनसोलनिफ्राय सामुगुरि ओनसोलसिम गंनै गारिजों सिखावै मोसौ लाबोनायनि सायाव आसाम पुलिसआ स्रोद खौरां मोननानै सिग्रोमनायाव नगाव जिल्लानि बरघाट ओनसोलनिफ्राय मागु मोसौजों लोगोसे 4 सुबुंफोरखौ हमनो हादों। हमजानाय सुबुंफोरनि मुङा 22 बोसोर बैसोनि रसिदुल हक, 32 बोसोर बैसोनि शाहजाहान आली, 21 बोसोर बैसोनि आसादुल इस्लाम आरो 23 बोसोर बैसोनि अमित नायक। बेनि अनगायैबो सनितपुरनि चारिदुवार पुलिसआबो मा 31 मोसौ हमनो मोनदों। AS 01 MC 9722 नंनि गंसे ट्राकजों मा 31 मोसौफोरखौ नारायणपुरनिफ्राय धुबुरी फारसे लांगासिनो दंमोन। बेयावनो खनामग ओनसोलाव मोसौजों आबुं जानाय ट्राकखौ हमनो मोनदों। मख'नो गोनांदि बावैसो सिगांबो गलाघाट जिल्लानि बखाघाट पुलिसआ ट्राकजों आयेन बेरेखायै लाबोनाय मा 40 मोसौखौ हमदों आरो पुलिस कास्टडियाव दोनहैदोंमोन। नाथाय पुलिसनि मोजाङै नोजोर लाखियैनि थाखाय मा 40 मोसौआबो थैनो गोनां जादोंमोन। गुजरातनि गांधीनगराव जानाय 36थि नेशनेल गेम्स 2022आव मीराबाई चानु बिथाङा सनानि मेडेल देरहासारनो हादों। बिथाङा 45 केजि खथायाव लिरथाय दैखांनो हानानै सनानि मेडेलखौ देरहासारनो हादों। बिथाङा स्नेट्सआव 84 केजि आरो क्लीन एन्ड जार्कआव 107 गासै 196 केजि लिरथाय दैखांनानै सनानि मेडेलखौ देरहासारनो हादों। कमनवेल्थ गेम्सआव खेबनै सनानि मेडेल देरहासारनो हानाय आरो अलिम्पिकआव सिलभार मेडेल देरहासारनो हानाय लिरथाय दैखांग्रा मीराबाई चानु बिथाङा बे खेबाव मणिपुरनि जानानै नेशनेल गेम्सआव गेलेदोंमोन, जेराव बिथाङा सनानि मेडेल देरहासारनो हानानै गोग्गानाय लाबोदों। रन्जन दैमारी बिथांखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि राय फोसावनायखौ लानानै दुखु फोरमायथिदों EM रन्जित बसुमतारीआ। बिथाङा फोरमायथिदों दि रन्जन दैमारीनि सायाव हाइकर्टआ राय फोसावनायखौ लानानै गासैबो दुखु मोनदों। बिटिआर सोरखारजों लोगोसे गासैबो आफादफोराबो दुखु मोनदों। बे राय फोसावनाया 34 बोसोर हारिनि थाखाय सोमावसारनायनि हेंथा जादोंखौ मोनदांनो हादों होननानै बुंथि बिथाङा फोरमायथिबावदों दि गासै NDABनि सा 68आ जोबथेसालियाव जोबथेजानानै दङ। सा 68नि मादाव सा 10खौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों। बेनि अनगायैबो 2खौ थैनायनि साजा आरो 3 गुबुन हादरनि जोबथेसालियाव दङ। सा 68नि मादाव सा 12नि सायाव हाइकर्टआ जि राय फोसावदों बेनिफ्राय बारग'नो हागोन नामा बेखौ लानानै आसाम सोरखारनि एडभकेट जेनेरेलजों लोगो हमनानै सावरायलायनाय जादोंमोन, जेराव प्रमद बर', गबिन्द बसुमतारी, बिआर फेरेंगा आरो NDAB RDनि बारग' नेहाथारि बि अनजालु बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। सावरायलायनायनि गेजेरजों बिटिआर सोरखारा बे केसखौ लानानै सुप्रिम कर्टसिम थांनो थाखाय सिगांदों होननानै बुंथिदों बिआर फेरेंगाया, जेराव आसाम सोरखारनिफ्राय जि मदद होनांगौ बेखौ होनो थाखायबो आसाम सोरखारा खोथा होदों होननानै फोरमायथिदों।
जुडिसियेल सिस्टेमाव माखासे टेकनिकेल जेंना जानायनि थाखाय मदद होनो हायैखौ आसाम सरकारा फोरमायथिदों अब्लाबो सुप्रिम कर्टसिम लांनायाव आसाम सरकारनिफ्राय मा मदद होनो गोनां बेखौ होनो थाखाय खोथा होदों होननानै बिआर फेरेंगाया फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि खम समनि गेजेरावनो बिटिआर सरकारा सागानगिरि आफादफोरजों लोगोसे गुबुन आफादफोरजोंबो थाबैनो सावरायलायगोन। बे खैफोदनि समाव हाग्रामा महिलारियाबो जाहाथे सरकारखौ बोसोन एबा मदद होयो बेनि थाखायबो खावलायहरो बिआर फेरेंगाया। जायनाखि सा 10नि मादाव साब्रैया निमाहा मोननो हाबाय आरो सा 7खौ जिउ जोबजासे साजा फोसावदों। सा 7खौबो उदां खालामनायनि लामाखौ हाइकर्टआ बानायनानै होखाबाय होननानै आसाम सरकारनि एडभकेट जेनेरेलआ खेंसालियायै इसारा होदों होननानै फोरमायथिदों बिआर फेरेंगाया। जायनाखि बे एखे केसआवनो दाय गोग्लैनाय साब्रैखौ निमाहा होदोंब्ला सा 7आबो रेहाय मोननो हागोनखौ आसाम सरकारनि एडभकेट जेनेरेलआ इसारा होदों होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो आसाम सरकारनि एडभकेट जेनेरेलनि मदद लानानै मोजां उकिल हमनानै बिटिआर सरकारा सा 12नि केसखौ सुप्रिम कर्टसिम लांनो थाखाय प्रमद बर'आ खोथा बुंथिनाय लेखायै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय जाबाय होननानै बुंथिदों बिआर फेरेंगाया। नाथाय डक्टर अनजालि दैमारिया बुंथिनाय बायदि रायजो राजाफ्रा बे समाव दुखु मोननाय आरो रागा जोंनायखौ गुसु खालामनो थाखाय दुखु मोननायनि खोथा बुंदों होननाय बायदि बिआर फेरेंगानि बुंनाय रावा जाहाथे जाया बेनि थाखाय रायजो राजाफ्रा हास्थायदों। मानोना डक्टर अनजालि दैमारिया बुंथिदोंमोन दि हाइकर्टसिमावनो आसाम सरकारा रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो गोसो दंमोनब्ला हायोमोन नाथाय सुप्रिम कर्टसिमाव जाथावना नुहुरा होननानै बुंथिदोंमोन। बिथाङा फोरमायथिबावदोंमोन दि रायजो सरकारनि गोहोआ हाइकर्टसिमावनोमोन। हाइकर्टसिमावनो सरकारा मदद होआखै। मदद होनायमोनब्ला रन्जन दैमारि बिथाङा उदां जागौमोन। मानोना बिटिआर गोरोबथानि समाव हाइकर्टआ रन्जन दैमारिनो बेल होआ होननानै बुंखांनायनि उनावबो सोरखारनिफ्राय खामानि मावनाय लोगो लोगोनो हाइकर्टआ बेल होनो गोनां जादोंमोन आरो सानसेयावनो हाइकर्टआव खेबनैयै हियारिं जादोंमोन जाय आयेननि बेरेखा। बेनि अनगायैबो 4th सेटारडेनि थाखाय कर्टआ बन्द थासेयावबो आसाम सरकारनिफ्राय बिजिरगिरिखौनो न'निफ्राय लाबोनानै कर्टनि थालाखौ बेखेवहोनानै रन्जन दैमारिनि बेल बन लादोंमोन। बेनिखायनो हाइकर्टसिमावनो रायजो सरकारा जि गोसो बेखौनो मावनो हायोमोन नाथाय सुप्रिम कर्टसिमाव हाहैगोन बायदिखौ नुहुरा होननानै फोरमायथिदों अनजालि दैमारिया। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदोंमोन दि फाइनाल हियारिं जानायनि सिगां प्रमद बर' आरो एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोननोबो मेसेज हरनाय जादोंमोन नाथाय बिथांमोनहा मेसेजखौ नायनानै मेसेजनि जेबो रिप्लाइ हरफिनाखैमोन। आरो रन्जन दैमारिनि सायाव बेबायदि राय फोसावखांनायनि उनावबो सानथामसिमहालागैबो न'खराव खनसेबो कल हरनानै खौरां लाहराखैमोन होननानै फोरमायथिदोंमोन। गोबां नेनायनि उनाव सफैबाय दुर्गा फुजा। COVID-19नि थाखाय बोसोरनै मोजाङै दुर्गा फुजा खुंनो हायैखौ लानानै गोबां सुबुंफोरानो देग्लायनि दुर्गा फुजाखौ गाजा गोमजायै बरायनो थाखाय थागथियारि। फुजानि समाव जाहाथे आइजोफोरखौ जानला मोनला जंखाया लोगोसे जिनाहारि आरो गाज्रि रोखोमै आइजोफोरनि मोदोमाव आखाइ होआ बेनि हेंथा राहा लानो थाखाय काछार जिल्लानि काछार पुलिसआ एन्टि रमियो स्क्वाड दानानै होदों। काछारनि एसपि नुमल माहातो बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला एन्टि रमियो स्क्वाडआव 60 आइजो अफिसार आरो 60 हौवा अफिसारफोर थागोन जायखौ पुलिस फर्सनिफ्राय सायख'नाय जादों आरो बिथांमोनखौ ट्रेनिंबो होखानाय जाबाय होननानै फोरमायथिदों। फुजानि समाव जेरामेराव आइजोफोरखौ जंखायनायजों लोगोसे मोदोमाव गाज्रि रोखोमै आखाइ होनाय आरो जिनाहारि खालामनायनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनायजों लोगोसे पाब्लिक प्लेसावबो जौ लोंनायनि हेंथायैबो गोख्रों राहा लागोन एन्टि रमियो स्क्वाडआ। जुदि देग्लायनि दुर्गा फुजायाव एन्टि रमियो स्क्वाडआ मोजां खामानि मावनो हायोबा बे स्क्वाडखौ गासै बोसोरनि थाखायनो दानानै दोनगोन होननानैबो फोरमायथिदों काछारनि एसपि बिथाङा। रन्जन दैमारि बिथांखौ मा राहाजों उदां खालामनो हागोन बेनि मदद नागिरनानै गासैबो एनडिएफिफोरानो ज' जानानै खौरांगिरि मेल खुंदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा प्रमद बर' बिथांखौ गुरैयै खावलायहरदों जाहाथे प्रमद बर' सरकारा बिटिसिआव एसेम्ब्लि जिरायफिननानै रन्जन दैमारि बिथांनि उदांनि थाखाय बिल पास खालामो आरो आसाम सरकारनो दैथायहरो आरो बेयाव जाहाथे बिपिएफनि एमसिएलएफोराबो मदद होलायो बेनि थाखाय खावलायहरदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो मा जाहोननि थाखाय रन्जन दैमारि बिथांखौ फिन बेबायदि साजा फोसावफिनखो बेनि सायाव मिथिनो थाखाय आरो माबाफोर राहा दं नामा बेनि सायाव सावरायनो थाखाय प्रमद बर'आ थाबैनो जाहाथे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो दिल्लीयाव अमित शाहखौ लोगो हमहोनायनि राहा खालामनानै होयो बेनि थाखायबो खावलायहरो बिथांमोनहा। मानोना गोरोबथा जाखांनायनि उनाव गासैबो सागानगिरिफ्रानो उदां अख्राङाव फैयो रन्जन दैमारि बिथाङाबो उदां जानो नांगौमोन। सिगां रन्जन दैमारि बिथांनि केसआ मोजाङैनो सोलिबाय थादोंमोन नाथाय हरखाबै मोजां फिथाइ मोननो हायाखै। मा जाहोननि थाखाय बेबायदि जाखो जाय सोमोनांथाव होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा।
बेनि अनगायैबो रन्जन दैमारि बिथांखौ लानानै ससियेल मिडियायाव गावजों गाव सोंखारिलायालासे मा राहा लानाया गाहाम जागोन बेनि सायाव जाहाथे बोसोन होलायलायो बेनि थाखायबो खावलायहरो मानोना गोजोनखौ लुबैयोबा गासैबो उदां जानो नांगौमोन आरो बख'नो हायाब्ला जोबोद दुखुनांथाव जागोन आरो मोनसे गेदेर जारिमिन महरै हारिनि गेजेराव थालांगोन होननानै फोरमायथियो बिथाङा। गोरोबथानि उनावबो एनडिबिनि गासैखौबो उदां खालामनानै होयैया गासै बर' हारिखौनो लाजि फोनांनाय जादों। जोंनि सोरखार थासेयावबो रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो हायैया जोबोद लाजिनांथाव होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। प्रमद बर' बिथाङा डक्टर हेमन्त बिश्व शर्माजोंबो मोजां सोमोन्दो थासेयावबो आरो रुलिं सोरखाराव थासेयावबो हाइकर्टआव रन्जन दैमारि बिथांखौ रेहाय होनो हायाखैबा सुप्रिम कर्टआव मोजां फिथाइ मोननो हागोनखौ आसा खालामनो हाया होननानै बुंथियो। बेनिखायनो बिटिआर सोरखारजों लोगोसे गासैबो आफादफोरा ज' जानानै दोलोनि गेजेराव जाहाथे फारागथि खालामलायालासे रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो जाहाथे नाजायो बेनि थाखायबो गासैखौबो खावलायहरो बिथांमोनहा। हाथियारनि गोहोजों आफगानिस्तानखौ उदखारिफ्रा दखल खालामखांनायनि उनावबो आफगानिस्तान हादराव गुबुन गुबुन उदखारिफ्रा बमजों गाग्लोबनाय जाथाय खालामबोबाय थादों। फिन आफगानिस्ताननि राजथावनि काबुलाव सुइसाइड बम बेफ्रुदों जायजों सा 23 सुबुङा थैनो गोनां जादों। काबुलाव थानाय काज इडुकेसन सेन्टाराव बेफ्रुदों बमाया। फोरमायथिनाय बायदिब्ला इउनिभार्सिटिनि इन्ट्रेन्स आनजादनि थाखाय फरायसाफोरा थुबुर जादोंमोन। बे समावनो फुंनि 7:30 रिंगायाव बमा बेफ्रुदों जायजों सा 23नि जिउ खहा जादों आरो सा 36आ जोखोम जादों। काबुलनि पुलिस स्पक्समेन खालिद जाद्रान बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बे बम बेरनाय जाथाया हाजारा माइनरिटि हारि थानाय ओनसोलावनो बेफ्रुदों। हाजारा माइनरिटिखौ थांखिनानैनो बे बम बेरहोनाय जाथायखौ खालामदों होननानै सन्देह खालामनाय जादों आरो काज इडुकेसन सेन्टारनि देरसिन खथा जेराव सा 500 फरायसाफोरा इन्ट्रेन्स आनजाद होनो गोनांमोन बे खथायावनो थांखिनानै बे बमखौ बेफ्रुहोदों। रिपर्टनि बायदिब्ला थैनाय सा 23 फरायसाफोरनि मादाव बांसिनैनो लाइमोन हिन्जावसा फरायसाफोरनि जिउ खहा जादों। बे सुइसाइड बम बेरहोनाय जाथायखौ सोर मावदों बेनि सायाव दासिमबो रावबो उदखारि हान्जाफोरा स्मार्ट लायाखै। रिपर्टआव मोनबावनाय बायदिब्ला आफगानिस्तानाव थानाय हाजारा माइनरिटि कमिउनिटिनि सुबुंफोरखौ थांखिनानै नाख्रेबनाय जाथाया सिगांनिफ्रायनो जाबोबाय थादों। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।